लोगोफोर जामारबाय जाखागोनखा बे सासे हेन्डिकेप सुबुङा सासे मोजां हिन्जावखौ हाबा खालामनायनि थाखाय एसेबां माने रायजो राजा दावराव जाखांदों गोरों गोरा सुबुंफ्रा बिसोरनि सायाव रोंगो मोननायफोरबायदि बाथ्रा इउटुबानो जा फेसबुकआनो जा गोबां बाथ्रा बांसावलागासिनो थादों अब्ला फिनजाथाया मानो जाया जानो जाखागोनखा दा जामारबायना हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं आरो बयखौबो माने धनतेरासनि दिननि थाखाय आं बयनोबो अननाय सिबिनाय आरो खुलुमनाय जासिहरबाय बेनिफ्राय बे धनतेरासा जाहाथे नोंथांमोननि बयनिबो जिउआव गोजोन खुसि आरो धन सम्पति भरपुर लाबोयो बेनि थाखाय आङो इसोरनियाव आरज गाबबाय बेनिफ्राय लोगोफोर आं दिनै मोननै टपिकनि सायाव बाथ्रा सावरायगोन मोनसेया जाबाय जुबिनदानि न'खराव आं थांदोंमोन बेखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिगोन आं मा नुबोदों बिथांनि न'आव सोरजों रायलायनो मोनदों बेखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिगोन बेनिफ्राय आरो मोनसे टपिकआ जाहैबाय बे दा सासे बे हेन्डिकेप सुबुंनि हाबाखौ लानानै गोबां मानसिफ्रा माने रोंगो मोनसावनाय बायदि माने बे हिन्जाव गोदान हौवा गोदान सासे हेन्डिकेप मानसिजोंनो सासे मोजां हिन्जाव माबायदि हाबा जाखो बेफोरबायदि बाथ्रा सावरायनानै गोबां माने दावराव जाखांलायगासिनो दं बिनि सायाव आङो दिनै फंनैसो रायलायगोन जुबिनदानि न'आव थांनानै आं मा नुबोखो आरो आं सोरजों सावरायबोखो बेखौ आं नोंथांमोननो एसे दिन्थिग्रोनि नोंथांमोनहा एसे नायनानै लाग्रोदो दा बे जुबिनदानि माबाखौ बिल्डिंखौ एसे नाहरदो लोगोफोर नोंथांमोनहा नैबे 4 नाम्बार फ्लेटआवनो बिथाङा थायोमोन एसे नाहरदो दा बेखौ दिन्थिनो थाखायनो आं बिथांनि न'सिम फैबाय लोगोफोर आङो बारा गोजानबो जाया खाथि ओंखायनो मर्निं वाक खालामनाय बायदि फैनानै बेवहाय आङो दा नुजाफैबाय दा बिथांमोनहाबो माने सिकिउरिटिफ्राबो पारमिसन होदों जे भिडिअ खालामनो हागोन होननानै गोथाङै दङमोनब्ला बिथाङा एसेबाबो रायलायनो मोनगौमोन दा आं बिराद दुखुबो मोनफैदों फारसेथिं बिथांनि न'नि सारिगिदिं एसे दिन्थिदो लोगोफोर बिथांनि नामै एसे बिथांखौ दिनैसिमबो बिथांनि मुं साखि जरायनानै दोनबाय थादों दा आङो एसे खुलुमलांसै लोगोफोर जुबिनदानि न'निफ्राय आङो थांनोसै बिथांमोनहाबो आंखौ सोंबाय बबेनिफ्राय फैदों होननानै आंबो खिथाबाय दा ओरै जोङो जुबिनदानि बिल्डिंनि मोखाङावनो नै साहा दखानबो दङ बेनिफ्राय जों थांनोसै हुलुस्थुर परिबेक जादोंमोन ना बेहाय दाख्लैयो थारैनो आङो बे जायगाखौ नुफैबाय आं बिराद गोजोनबाय जों दा थांनोसै रुमाव बेनिफ्राय आरोबाव बहा बेरायनाय जायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिहरबावगोन लोगोफोर ओंखारबोबाय जों जुबिन गार्गनि न'निफ्राय लोगोफोर फैदो लोगोफोर जों दा सफैफिनबाय जुबिन गार्गनि न'निफ्राय फैनानै दा आब'नि फिसाजो थानाय बिल्डिंआव जों सफैफिनबाय जों दा लिफ्टजों थांसै गोजौआव लोगोफोर
दा नुबाय नोंथांमोनहा जुबिनदानि न'आव आं माबायदि सहैदोंमोन आं माबायदि थांदोंमोन सोरजों रायलायदोंमोन बेखौ नोंथांमोनहा दा नुनो मोनबाय दा आं बिराद गोसोखामोन जुबिनदानि न'खौ नायनो बा बै न'नि थासारिया दा माबायदि जानानै दङ बेखौ आङो नायनो बिराद गोसोखामोन आरोखि बिनिफ्राय दा सानैसो मानसिफोरजोंबो आं रायलायबोबाय आंखौ सोंबाय बबेनिफ्राय फैदों मादों बेफोरबायदि रायलायबाय बिनिफ्राय माबा सिकिउरिटिफ्राबो भिडिअ खालामनो पारमिसन होबाय आरोखि बेनिखाय आं बिराद मोजां मोनदों दा दिनैनि दिनाव आङो गावखौनो बिराद भाग्यबान होननानै साननानै लादों मानोना फारसेथिं मोनसे खामानिया एकदम साक्सेस जा खामानिखौ आं मावनो थाखाय गुवाहाटियाव फैदोंमोन फिसाजोनि बेबो मोनसे साक्सेस आरो बेनिफ्राय दा सानाखैमोन सिमाङावबो जुबिनदानि न'आव थांनानै बेबायदि आं भिडिअ खालामलायहैनो मोनगोन होननानै बेबो साक्सेस बेनिखाय दिनैनि दिना आंनि थाखाय बिराद मोजां आरो आं बिराद भाग्यबान दिनैनि दिनाव बेनिफ्राय नेक्स्ट टपिकआव फैदो लोगोफोर नेक्स्ट टपिकआ जाहैबाय बे सासे हेन्डिकेप सुबुं जाय माने हिन्जाव गोदान हौवा गोदान दाख्लै हाबा जानायखौ गोबां मानसिफ्रा माने सावरायगासिनो दं माने माबा मोनसे रोंगो मोननाय बायदि रायजो राजाया गोबां दावराव जाखांदों बिसिनि हाबाखौ लानानै जे सासे हेन्डिकेप सुबुंजों माबायदि मोजां हिन्जावा हाबा जाखो माखो बेफोरबायदि आरो दा बे माबाखौ एक्सुवेलि आङो भिडिअ लाबोनो गोसो गैयामोन दाखालि आङो फेसबुकआव बुंहरदोंमोन सानैसो गोरों गोरा बिनानावमोनखौ जायफोर माने गोजौ सोलोंथाइ लानानैबाबो बेफोरबायदि बाथ्रा बुङै बुङै माने फेसबुक आरो इउटुबाव बेफोरबायदि बाथ्रा बुंबाय थादों बिसोरखौ आङो बुंहरदोंमोन नाथाय आङो इउटुबाव भिडिअ लाबोनो गोसो गैयामोन अब्लाबो दिनै आङो नुबाय थानायखाय माने माखासे बाथ्राखौ एसे सावरायहरथानसै आंबो होननानै बे भिडिअखौ लाबोबाय लोगोफोर अननानै नायलांदो दा नाय बै हेन्डिकेप हिन्जाव गोदान हौवा गोदाना माबायदि बाथ्रा बुंदों बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा मा बाथ्रा बुंदों सावरायदों बेखौ नोंथांमोनहा भिडिअ एसे नायनानै लाग्रोनाय बिनि उनाव आङो सावरायगोन दा बाजैनो आं नोंखौ एकटा कुइसन सोंगोन दा नों बे जिथु हाबा जाना फैबाय दा नों माने खुसि नंगौ ना खुसि नंगौ दा नोंखौ सोंना लायना ना माने गाव मोजां मोनना फैदोंमोन सोरबा इनसिस्ट खालामनाय ना मा जुर जबस्ति खालामनाय नोंखौ सोरबा नोंखौथ' रावबो जुर जबस्ति खालामाखै नोंनि माने खुसि मथेनो हाबा जाना फैदों दा बेयाव फैना दा माने मादि नांदो दा बेयाव फैना हेपि नंगौ ना दा बेनाव फैनो फुरा हेपि न दा नोंथांमोना दा खोनाबाय बिसोरनि बाथ्राखौ मासां हेपि नंगौ ना हेपि दा जाय मोनसे भाइरेल खालामनायमोन बे सिख्लाया जाहा बाजैनिनो बिब'नि फिसाजो बिनि नामा जाबाय खुसबु दैमारि बे सिख्लायानो फार्स्ट नेगेटिभलि माने खौरांखौ बुंनानै जा भाइरेल खालामबाय आरोना आं जाहा आदा बाजैनि हाबानि भिडिअ आपल'ड खालामनायखौ आं रावखौबो आं गाज्रि मोनाखै भिडिअखौथ' हाबानि भिडिअखौ आपल'ड खालामखायोनो सोबबाबो बेखौ जोंबो बुजिदों खिन्थु बे सिख्लाया भिडिअ आपल'ड खालामनायाव जा इमान नेगेटिभलि खौरां बुंदों आंनि आदाखौ इमान मुगैनानै बे खौरां बुंदों बुहुत दुखु मोनदों माने रायजो राजा नोंथांमोन दा खोनाबाय नोंथांमोनहा बे हेन्डिकेप हौवा गोदाननि न'खरनिफ्राय रायजो राजानो एबा जायफोर माने बिथांमोननि बाथ्राखौ लानानै ससियेल मिडियायाव सावरायबाय थादों बिथांमोननो माबायदि फिननाय हरदों बाथ्राया सैथो हेन्डिकेपानो जा बा मोजाङानो जा दा नेगेटिभ पइन्टजों बे हौवा गोदाननि फारसे मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंहरदों सासे जे बेबायदि हौवाजों माब्रै मोजां हिन्जाव हाबा जाखो मोजां हिन्जावखौ माब्रै बियो मोनखो होननानै नाथाय आं बे खोथाखौ दाख्लै बे फेसबुकआव आं बुंहरखादों जे हाबाया गावबागाव माने भाग्य लिरनायबो थायो प्लास बे हौवा गोदाना हेन्डिकेपब्लाबो बेनि न'खरजों हौवानि न'खरजों हिन्जावनि न'खरजों जुदि एग्रिब्ला सेंग्राजों सिख्लाजों जुदि एग्रिब्ला बे हाबाया जानो हायो बेखौ नों आं रायजो राजाया रावबो जेबो बुंनो हाया मानोना मोननैबो न'खरजों गोरोबनानै हाबा होनाय बियो सानैबो सेंग्रा सिख्लाजों गोरोबनानै हाबा होनाय बियो नोंथांमोनहा नुदों हाबाया बेसेबां धुमधामै जानानै फैदों दा बेवहाय नों आंहा बिथांमोनखौ थुलुंगासो होनांगौ जे बै दिनावबो फेसबुकआव आङो एसे सानैसो बिनानावमोनखौ बुंहरदोंमोन
माने गोजौ सोलोंथाइ गोनां बिनानावमोनहानो माने जाम्बा जाम्बिखौ फोरोंनो नागारै बेबायदि बाथ्रा बुङै बुङै गावसोरसो फोरोंदों होननानै। दा बै बिनानावमोनखौ आं बुंदों बेबायदि सुबुंखौ जोङो थुलुंगासो होनांगौ। जेरैहाय सासे हेन्डिकेप हौवाजों हाबा जादोंब्लाबो बै सिख्लाखौ जोङो माने थुलुंगा होनांगौ जे आंथ' बे सिख्लाखौ दाख्लैबो बुंदों, आं बे सिख्लाखौ आङो सेलुट खालामदों। माने सासे हेन्डिकेप नुखानानै बियो बेखौ फिसाय महरै सिबिनो थांदों, बेखौ फिसाय महरै आजावनानै बेजों रुजु रुमु संसार जानो थाखाय बियो थांदों। बेनिखायनो आं बे सिख्लाखौ सेलुट खालामदों। बेनिफ्राय बेबायदिनो जोंबो नों आं रायजो राजायाबो न'खरा माबानानै गोरोबनानै जुदि मोननैबो न'खरा जुदि एग्रि जानानै हाबा जानानै थांबायब्ला बेखौ नों आङा मानो दावराव जाखांनानै बिसिनि संसारखौ सिफायनायनि माबायाव मानो थायो। रुजु रुमु आरो सान्थियै न'खरखौ आवगायलांनो हानाय बायदिसो जोङो बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ। दा हिनजावा बुंदों आंहा जेबो दुखु गैया, आफसुस गैया होननानै। न'खराबो दुखु आफसुस गैया, मोननैजों न'खरजों मिलायनानै धुम धाम हाबा खालामनानै हरखादों। दा बेखौ जोंनि समाजासो गाज्रि जालायहोनो बा गावस्रालायहोनो बा गोसोआव माने गाज्रि सोलायनानै होनो जोंनि समाजासो थांगासिनो दङ। दा आं रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायहरदों, बेबायदि सोरबा हेन्डिकेपानो जा सोरबा एसे जाम्बायानो जा बिथांमोननि हाबाया जुदि हिनजाव हौवा एग्रि जानानै जायोब्ला, न'खर मोननैया एग्रि जानानै जायोब्ला नों आङा बेवहाय भिडिअ लाबोनानै गुलुं गुजुं खालामनांगौ बा बिसोरनि गोसोआव असान्थि खालामनानै होनांगौ जेबो दरखार गैया। जों मालाय न'खरानो जेबो दुखु गैया, मालाय हिनजावानो जेबो दुखु गैया, बेवहाय नों आंहासो फाग्ला गोनां हेन्डिकेप, जेबो रोंनाय नङा, जेबो माबानाय नङा, बेफोरबायदि हौवाजों मानो हाबा जाथारखो होननानै बुंहरबाय थाब्लालाय बै हौवायाबो दुखु मोनगोन। आंखौ बासिबाय बयबो, आंखौ भगबाना मानो बेबायदि उजिहोखो, बेबायदि मानो बानायनानै हरखो होननानै बै हौवायाबो दुखु मोनगोन, फारसेथिं हिनजावाबो दुखु मोनगोन। आं बेबायदि हौवाजों हाबा जानानै गोबां बाथ्रा सावरायजानो गोनां जाबाय होननानै बिसोरनि गोसो दुखु गैयै बा आफसुस गैयै गोसोआव जोंसो माने दुखुबो सोनानै होनाय जागोन, आफसुसबो सोनानै होनाय जागोन। आरो आं फंसे बाथ्राखौ बुंगोन दे रायजो राजा नोंथांमोन, सोरबा बेबायदि जाम्बानाव भगबाना ओरैबायदि ब्रेन आरो ओरैबायदि माबा हरो दै, भाग्य हरो बेबायदि मानसिफोरनो। माने जोंनि खाथियावल' नङा, आं गोबां नुबाय। माने सोरबा बेफोरबायदि जाम्बा मानसिफ्रा ब्रेनाव ओरैबायदि थायो, माने गाज्रि माबा गैया, बिसोरनाव थिंकिं गैया, साननाय गैया, गाज्रि साननाय गैया। अनलि न'खराव थाखा फैसा खामायनानै न'खरखौ सालायलांनाय, खामानि मावनानै न'खरखौ हेल्प खालामलांनाय, मोजां बेबायदिल' आं नुदों। आरो बिसोरबायदि मानसिया बिराद लोखि गोनां, भाग्य गोनां। जानो हागौ बिस्रा राव गैया, जानो हागौ बिस्रा खोमा गैया, खिन्थु गियान आरो बुद्धि भाग्य भगबाना बेबायदि मानसिनो हरो। आं भिडिअखौ लाबोनो सानाखैमोन, नाथाय गोबां बेबायदिनो नुबाय थानानै दाख्लैनिफ्राय नुदों आं, गोबाव जाबाय, खिन्थु अब्लाबो आङो बेफोर टपिकनि सायाव भिडिअ लाबो होननानै आं सानबाय थादोंमोन। नाथाय बाराद्राय सोरबा बुंहरनायाव हले आं फेसबुकाव एसे बुंहरखादोंमोन। बेनिफ्राय आं दा आरोबाव बेबायदिनो न'खरनिफ्राय रिप्लाइ होलायलायनाय नुनानै बेनिफ्राय आङो बे टपिकनि सायाव आंबो सावरायनोसै होननानै बे भिडिअखौ लाबोबाय। बेनिफ्राय नोंथांमोनहा आंनि बे भिडिअखौ माबायदि मोनदों अननानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आरो मोजां मोनदोंब्ला बाख्नायहरदो। बेखौनो आङो बुंनानै बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।